हाय लोगोफोरनो जोंहा अमानि थास हानो ओंखारलायबाय। नोंथाङालाय अबाव थांनो? बेसेबां हागोन? हा? बेसे गोबाव हागोन? जों बाल्थिंसो लाबोगोन। सेखा लाबा मालाबा माजों जाखायो? नै बेजों हागोन। नों हाब्रा हायानो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बर' ब्लगाव मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। अमाखौनो नामखौनो होआ, थास' देरना थागोन दं बारा। अमा फाननानै बैसागोनि सिगां फाननांगौ। अमा फाननानै दख'ना बायनांगोन ना। अमाखौनो दाम होआ, देरना थागोन दं। मा होआलाय? 5,000 6,000 ल' होनो। मा? का हाथारायो पेटला अनसिया हिनजावखौल' हाथारो। थास'नो एसे आरोखि। ओमफ्राय दाथ' गैयाबा बेखौनो माइरं एसे होनानै रुनोसै। हाबाव बैग्रिया फिथाइ दंना गैलाबा? गैला खोमालै। गोदैथार जांख्रि। नायनि र'। नों दाजाब्रा। हा? नों दाजा। आं खनग्रोनि। बाजाराव मैगं फानग्रा बुरैफ्रासो हारा जालायबाय दं। मैगं फानग्रा बुरैफ्रासो हारा जाबाय दं। जाबायबा थांसैथ'। नै माथो एख'नो जाखो? खिन्थेरनि बेसेबां जादों? माथो एख'नो जाखो? बेसेबां? माइरं होनानै थोआ। एले अमाया बुन्दाया दा अमा खासियानो दाम जाजोबदोंसं। दानो थांना रोगागोन नामा? दानो थांना रोगागोन? गाइखेर साहा गोमो लोंहैग्रोनो। गाइखेर दंखायो? जाबाय थां फेल' जायो। नोंना जायोबा आंनाव जायाना। गांदोमा इयो गांदोमा। र' आं बे दैमायाव ना दं खोमालै। गावहा हाथारालै इयो माबा। थास'आनो गैया, गोरलै गोरलै फिसा फिसा दं। नै इयाव माबा दङ, खोलोम दं। फैब्रा गाहायाव मानसि नायनो। जायोब्रा। जायो। जों दा लोक्षि मन्दिरनि उनाव दं। बेहाय लासैनो। गोखाद्राय जागोन खोमा। नों आंनाव अमा फानबा मा बायनो हागोन? एख' बाया। मा? एख' थोयो फैसाया। होनबालाय आंलाय मानो थास' हानानै रुना होनांगौ? इमान खस्थ' दखाना ना सना? बैसागोनि दख'नासो। बैसागोनिसो? थास'आनो मोनथाराखै माथो। मन्दिर दैमाखौ सालबारिनि लोक्षि मन्दिर। सालबारि बाजार सेर। ओमफ्राय लोक्षि मन्दिर उन। दैमापार लोक्षि मन्दिरनि उनाव दैमा बारबानो बाजार मोनो। सालबारि बाजार। सोरबा मालाबा फुजा नायनोबा लोक्षि मन्दिरनि थास'आनो गैयाहाय। माबा गिदिर दं। दैमा बारनिथ'। बै इसोर गाहायनो थौलेना गोथौ।
गोथौथार बेलावसो बागोन बे दा मा फानसै माइरं होना होगोन गैलानो एलाय एसे दोंथायनि जाबाय एलाय दे एसे गोसा फिस्रि एलाय बेसो ओंखाम मोनजादों ना मोनजायाखैलाय फैदो जानो आन्था थोबाय नोंथाङा दैमा जिङाव फैनानै माबायदि मोनदो गाज्रि मोनदों मा एसे मोजां मोनो दैमा फाराव फैबा दैमा फाराव फैनायनि मजायानो आलादाखा मोनाब्लिनि अमानो थास हाथावथाव खांख्राइबो गैया र' ओइ थाइसे दंबावो मोनसौला बैग्रि जोबनायनि गोथावनि मजायानो आलादाखा लोगोफोर नै जोंहा फेथलाया बैग्रि हानदो जाबायलै जानो थांबाय अबे मा लेथो लाब्रानैबो नै नाया थाइसे दं बेनो मासे संसार दिबा जागोन নে পেটলান নেই জানে नोंनो ठीक जानो हागौ दिसं Mas moजां जायो लोखि मन्दिर फ्रेस ना थान्दा ओइ मन्दिरा लोखि मन्दिर लोगोफोर लोखियाव सोरबाफोर गानबारियाव फुजानो मोनबासै थाङा ओइयाव मानिमोन लांफानो खाजा जानो गाबोन थास'आनो गैथारा बेखौनो माइरं होनानै रुना होनोसै थानांसिगोन मालिनि हाबा जानांगौ अबे हाबायालाय आथुखरा बैसोराव सोरनि हाबा बाङालि सुन्दर बिफां गोजौला होनबा स्रां नुयो हानो रोङा नोङो ओइ नै खोमसि नुयो मोनानायखाय हाय लोगोफोर हेन्देलजों आंजों थास' हानानै फैबाय नै बांसिनसो आं गैला माबायदि lah माबायदि मोनदों गाज्रि मोनदों दैमाफोराव फैनानै गोजांदों सानखौ जेकेट गानना फैखांबाय मोनानि बारहावानि मजायानो आलादाखा थांथ' माय जाखो मानिमुनि अबेयाव थांना गैलाबा फुङाव खाजा जानो नांबावगौमोन सोरबा रायसोनोसो गैयानोबा थास'आनो लोगोफोर जोंनि सेराव थास'नो मोना मादि फेथला थांसै सुकुरालि बायसा एलम बान्दो नोंबो सुकुरालि बैया सिख्लाया सिख्लाया सुकुरालियानो माथो मानिमुनिखौ खाला है खाला मोनाबाय नै लोगोफोर जों दा अमानो थास' हानानै फैबाय मोनाबाय सान हाबबाय खोमसि जाबाय गोदोनि बायदि जासोयोबा उदै फिसाबो माबा मानसिफोरा रायोना आगोल होनबाय थायोमोन गोजौ हम
दे बोसोरनैल'सो जाबाय मोदोम गेदेर जानाया बोसोरथाम मोदोम गेदेर हाबा जानायनिफ्राय मोदोम गेदेर जादों नों गोजौ लाखांदों मोदोम फिसाबा बै मानसिफोरा फिसा माबा माबिबो थायोमोन ओंखायनोथ' मोदोम गेदेर बानायना लाबाय आरो मेथाइ लायगोन लाया थांबा बेरायखांगासिनो जाबाय बे